गाइस फाइनाली नै दायो जों थाइजौ जानो नागिरदों आरोना बहुत गोबावनि उनाव ओइ थाइजौ खनग्राया सासे दंफां सायाव थिना दोङो अलरेडि भिडिअबो होनो हायाखै नङा होमबा थ' नोंथांमोननि थाखाय एकदम नर्मेलि माने सुंद'यै मोनसे ब्लग ना जाय माबा भिडिअ ना जाय बे सिस्टेमनि आरोना बोथोराथ' मोजां नङा थाइजौ जानाय बोथोर नङा होमबाबो आरो जानोसै गाइस फाइनाली नै दायो रेडि जागासिनो जानायनि लाहार फाहार लेमगासिनो दे जुदि माबाखौ सिखादोसो माबा खालामदों एसे दखन दिस इज माय टीम मेम्बार हेलो हाय खाम इसिनो स्टिक दङ इसोरो थ' गोबावनि उनाव लोगो हमदो आरोना माने लोगो मोनदो बहुत गोबाव जाबाय बैसागो सिजोनाव लोगो हमनायानो नायलांगासिनो मोखां इदिनाव थिग दङ इसोरो हाय खासे खासेनि ओंखारदो सुपार दुपार এইবে गंगोना गंगोना এইবে गंगोना सेरजा आखाया मुजा थुफ्लांदो पात्ता गैया अरे सरि এইবে गंगोना এইবে काटामिनकी प्रिति मोखांखौ एसेदो थिग दङ मोखां एसेनायाव होमबाबो नायदो बिथाङा मोखां एसेनायालाय माहे माबा जाखायो नङा होमबा थ' थाइजौ जानो नागिरदों बहुत गोबावनि उनाव सोर होनदों लुगिद मोनजाया उदै हामा जानो ना दै लोगोफोर मानो होनबाथाय नै सिजोना थाइजौ जानाय सिजोनखा ना मा होनो बुन्दुफोर लोगोफोर नायनो हागोन नै मा रखम खाजि खालामदो जोङो धामाका जागोन दा जि बुरजा दंखायनो बिथांमोना जागायबाय जानायनि सलिथुखौ जामारगोन दा नोंसोरो आं हारसिं थानाय मास्तु सिनि मोनदों ना लिसु जानबोलै थाइसे दोन आं लानि लिसु सेरलायदो बिसोरो लिंनायाथ' बिसोरखौ थाइजौ जानोसो लिंदोंमोन आं खिन्थु लिसु सेरलायदो बिसोरो लोगोफोर लुगैनो हादे लुगैबानो जाबाय दौना होगोन दे लुगैलाय सोर हायो आं लुगैनि दे धामाका ओइ इमान गदै गैया सान्दुं दुंदोंमोन अ गोदै गाइस गोदै यार धामाका गोदै गोदै कौन है ये लोग धामाका गोदै enggak dulu ini sosmed kena ya hah kena tuh nih kakak udah peka guna bisa ya guna ya sering muli jabat deh aku tadi actually आंबो मुलि जादों आरोना होमबाबो जानोसै सिजोनाव फैनाय बुस्थु नङा होमबा इसोरखौ दानो जाना लायाबाथाय माखौबा दब थैना थांबाथाय मोनजाबावगोन बा जाखानांगौ बेनिखाय सिजोननि फैनाय बुस्थु सिजोनाव जाथारनांगौ गाइस मिथिबायना मानो होनबा सिजोनाव फैनाय बुस्थुखौ जाना लायाबा माखालिबा दब थैना थांबाथाय आखासि जागोन ना बेनिखाय जाना लाखा sini puas nggak 10 takan di sini sapri hoy dan sapri nggak sapri sapri थिगानो फनाय लांबाय थादो आरोना गाइस माने होनबा जों जानोसै थाइजौ फनायनो हागोन लोगोफोर नै थाइजौखौ धामाकाबो जादों सोरियासे थाइजौ नंगौ नै हागोन oh my god नै बे थाइजौखौ जादों थ' बिथाङा बिखानि सुरा जिलांदो माबा मुनाय खिन्था एसे जिनायखौ ini kalau udah ada teknologi ya थ' नायनानै गिथावना बायदि नांखाबाय आरोना बिबो डान्सारमोन ज्राव होननाया नैबेबो दङमोन बिथाङा नायनानै भिडिअखौ नायनानैबो लाइक खालामाखै
So viewer 3K mending ada na 3K ni saya mending deh. Sunni saya kungkena bicara pun only 9 ada deh. Kamaki. Like kamu. Sel like kamu tuh punya lah kan direct. Masa kurang. Angdo kamaki. Kayak ini kamu. Biar rawan nih kamu kan. Everybody man sih ya. Asal sana nih. Hah? Ambo kamar ni. Kamu ada sana nih. To saya mana everybody man saya sini pak. Biasa siapa sebenarnya ang bakal nih saya. Ang bakal apa? Mana जेनेबा आं बायदि मानसिनि माने गोबां दोङो माने जोंनियावनो सासे आइनो सानै साथाम साब्रै आइ बेबो खालामनो हाया साबबा दंखायो बेयावनो साबबा आरो बेसें लाख दोङो बेबायदि मानसि स' भिउसआ थांदो ओमफ्राय लाइकआ गैया गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरोना स' गाइस नै नायनो हागोन दाइजो गिनांगो आं जानाय खिथिनोसै दानिया नायबाय थादो आखायाव गान लिरसो गोनां ना मासो गोनां मिथिला Kumai. Thằng bé này đá rất là đá nữa rồi. Chẳng này cứ đến đâu. हामा जादों मुलि जादोंमोन आरोना Baik, beli lewat ini. गोदै या गोदै Itu di kanan. Gue dia orang, nomor gue dia. Kalau gue sasih orang. Mana dia? Mana orang? Lepas मैं थाइजौ जादों जोङो नाबो गिदिर खारदों नामा देलखौनि mas makro Gede. Siapa yang le? लोगोफोर भिडिअखौ मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालाम नङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला Subscribe kan lah. आरो भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालामनो दाबाव लाइक खालामनो Like. Like sudah like kan aku. लोगोफोर थाइजौ गिदिर थाइजौ जादों जों Bisa lalu gue bedang le. गङो ना लुगैदों नामा Lagi. Mana expression le? Oh, namanya. ज' लोगोफोर नायबाय था जाबाय थादो बिथांमोना जागासिनो आरो टेक्न'लजिया Mesti. Lah logoफोर मस्त लादो इयो Geria. Siapa yang geria nanti? Hah? Geria? Teknologi. Saya sudah bina geria apa mendele. How मा गोरियाव मोनगोन दा फंबाय नोंथांमोननि थाखाय सुंद'यै माने बनायबाय आरोना खुसिजों गोबावबो जाबायमोन आंनि केमेराया एसे मोजां नंलिया आरोना थ' बिनि थाखाय आं भिडिअ बेबायदि होबाय थानो हायाखै नोंथांमोना मिथिखादों नङा होमबा निस्सय बेनिफ्राय होमबाबो गुबुन मबाइलजों रिल्स बनायदों सुंद'यै होबाय थादों जाहाथे नोंसोरो बे चेनेलाव एकजुग दोङो बिथाङा होननाय बायदि मिथिनाय बायदि नङा होमबा नंगौना बुङोना नङा ज्राव होनायाव बिथाङा केमेरामेनमोन थ' बिथाङा जोबोद धामाका मोजां खालामदों केमेरामेन खिन्थु लाइकआ बिथाङाबो खामाखैमोननो बेसें हामा नांथाना सासे केमेरामेन जानानै लाइक खामासै केमेरामेन जानानै लाइक खामासै होमबा बे दुखुनांथाव बाथ्रा टेक्न'लजिया टेक्न'लजिया sorry teknologi ya ini bicara apa nangka kasih saya sih kasih neng lagi mana nangka teknologi ini zakana jaga dah bu teknologi ya Sapri teknologi zakana jaga tuh nih bibi jadi mana mana nanda babu tajuk sana nih jadi bicara rugi dengan tajuk भिडिअखौ बिदिनो गोबाव जाबायमोन होनो मोनाखैमोन टेक्न'लजिया हाबिबो बिथाङा टेक्न'लजिया थ' गोबाव जाबायमोन बेबायदिनो भिडिअ सिडिअ होनो मोनाखैमोन बिनि थाखाय सुंद'यै माने बनायबाय आरोना स' बिथांमोनाबो फैबाय नालाय गोबाव जाबायमोन नङा होमबा टेक्न'लजिया गोबाव जाबायमोन बिनिखाय एसे लिहरबाय लिहरनानै दा आरो बोथोरनि थाइजौ बिखौ माबा खालामबाय जाबाय आरो बिथांमोना थांसिगोन आरोना बाय थांसिगोन बिथांमोना जाखांबाय लोंखांबाय होननाय बायदि लोङाखै एक्सुवेलि जाखांदो स' थाइजौ जानो फैदोंमोन बिथांमोना गोबाव जाबायमोन बेबायदिनो माने भिडिअ सिडिअ होनो मोनाखैमोन नङा होमबा थ' बिनि थाखाय बनायनाय बायदि जाबाय आरोना ना मा होनो बाबु थ'
भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालामदो बेनिफ्राय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लादो आरो मा बुंबावनो ना मा होनो नङा होमबा थ' दिनैनि थाखाय बाय बाय फैफिनसिगोन गोदान टपिकनि सायाव लाभ इउ